আগস্ট 2022 তিনি যে দস্তানি সিমি যে তিনি অরব সিটিং ডেমনস্ট্রেশন जों खायमानि कारण थांखे अमहाय जे अरब साइद्रा सरा एमनकि चिनि साइद्रा हिनि जत सिनिवो माने हावड़ा रिभारता ओंखाके ताइ काइसा अंके चाम्पा सरा ओ काइनि न बर दमबुर हाय काइसा डेम प्रोजेक्ट हायका ओ डेम प्रोजेक्ट खायमानि यागलो बर अरब सिजाक दङ जेटा अरब कपि जों नुखा বিপ্লব দেব যে হাইयै সামানি বিনি সামানি মতে যে অরব ডেম খাইনাই তাই টুরিজম খাইনাই সেনিबो যে সামানি आ अनुसारे जों साइमांखा जे अरब भबिष्यत अम अंखांखे जिनि तामो तामोंनाय जों अमनो वानसुगै सुजिवै जों वानसुग लायखा जे अम हायंखेले जिनि प्रजन्म एबा कि जिनि चामुं नंमुं जिनि যত কিছু এভরিথিং মানে বিশেষ খাইয়ে চিনি নিত্য প্রয়োজনীয় যেটা जों প্রত্যেক দিন মানমানি যেটা মিখুন চক হিন্দি লতি হিন্দি লেমন जों অর্গানিক ফ্রুট মানে যেটা এই বর্মরা এরিয়াও হাতাই কতর এরিয়াও যতনো অর্গানিক ফ্রুট ও অর্গানিক ফ্রুট जों মাইসা यांनाय তাই जों অরব চাষ বাস খাইয়ে जों ফান্তক বাড়ি খাইयो মিকথিং খাইयो এমনকি অরব 1000 মিনিমাম প্রত্যেক দিন ओ हाथाय कतर एरियाव फाया अंखांखे माइरं फानो करै अरो बल फाक्सा तलांखे वा फाक्सा तलांखे अरो बरक माइ खुराकी थांगौ जानानि बागै हंखांखे अमनो जुदि थेखांखे जों तो दैयावगै तो थांमाया बियां थांनाय अमनि 25 मिटार हाइट कलक हंखांखे 25 किलोमीटर हंखांखे ओ अवस्था होसिनि तामो अवस्था नाय आमो सिनि बया अरो जुदि डेम थेखांखांखे जिनि ओ चंद्र साधो एरियाव अब तो तै किनारस दङ अब जुदि बाइ फाइखांखांखे जों जतनो थैबायनाय अमनि बागैनो चाम्पा सराव बाहायन दैयो नंखकेसे बंनि माइ जतनो नुगै दङ मुया फायै तुबुखांखेसे अम फालैसे माइरं माइचानानि अमसक अवस्थाव तंमा जागावसे जुदि अर तैथेखांखे अरव ताइ जों बियां थानाय ताइ अरव साव बरक अरनि नरक मा कुतुलनाय अरनि नरक उच्छेद मांनाय जागा सरक दि जों अर देम थेनानि साव तामनि बागै जों चिनि हानो सारकनानै तामनि बागै आनि प्रश्न के अमसे आं गभर्नमेन्ट नसना मुजुंगो जिनि तामो अन्नाय दं जिनि तामो अपराध दं जे जों अर तंमानि निनि तामो मुक्सु आनि मते हंखांखे नर वानसुगना नांगौ जिनि बागै वानसुग्रा दि पुइला जों थांखेसे बरक तंखेसे जत तंनाय बरक करिंखे तामंनायबा अमनि बागैनो चाम्पाओ नायनाय दि चाम्पानि बरक रक बरकनो आगि नरक बिसिङाव हिनै तुबुइ फाइखा आतुबु मा जागाव बरकनो उच्छेद खाइसे ताबुक पुतुल दिहनैसे देम थेना नायो जों बाहायके सह्य खायनाय अमनि बागैनो जों जत हाथाय कतर एरियानि 14ता पारा जों मिलिवै जों तिनि अरव प्रोटेस्ट खायनानि नांखा तामनि हंखांखे जों साइमानो दमबुर नुखना नरक आब दिन मयतो तंखना दमबुर प्रोजेक्ट खायमानि यागुलो जिनि बरक र अरै परै नाङै मिजोराम सगिका मिजोरामनि ताइसा बरकनो शरणार्थी हिनजाखा जों अ हानि बसाङैसे जों ताबुक शरणार्थी हिंनानि बाय दङ तामनि कारण जिनि तामो अन्नाय दं जों कि शरणार्थी हिंनानि मुजुंगो ओङै माया अमनि बागैनो आंखि सावो जों जतनो नायो अ डेम जे तिफानो स्टप ताइ भेरिफिकेशन ताबुक खाइ दंमानि बर बद्ध खायनां दं बद्ध खायांखांखे परवर्ती समय कुनु घटना बा समस्या अंखांखे आबनि दाय जोंग्लाक गभर्नमेन्ट दायगनाय कुनु कारणे घटना अंखांखे जों दुसार उदै मांगलाक अर जत एरियानि बरक नायो अर केबो तांथुं ताइ खाइबो मांगलाक आबो चिनि स्ट्रंगली अपोज जों प्रोटेस्ट खाइबो कयटा जरा तिनि सिटिं डेमोनस्ट्रेशन खायने तिनि सिटिं डेमोनस्ट्रेशन खांखे जों 10टा तो 2टा जों एसडीएम नो नासिङै जुदि एसडीएम फायांखांखे आरनि केबो फानो फायांखांखे जों बाय दंनाय नियाखे जों लामा फानो मानं खरनाय जुदि एसडीएम फायांखे 2टा पर्यन्त जों नासिङै जों लामाव नंखनानि ताइ रुट ब्लकेट खायनानि बाय दंनाय बाउन आबो गभर्नमेन्टनि दायंनाय आबो चिनिया जों तो परमिशन नावैनो जों अरव सिटिं डेमोनस्ट्रेशन खायो आबो बंनि थानिनो कपि दङ बरंनो नुनाय आसुंनो हामबाय।